चुप एबार आं बखिगोन नों खोनासंगोन मेगन सिखाव हिनजाव मा बुंदों नोङो मा बुंदों मा मेगन सिखाव मा बुंदों नोङो औ मेगन सिखाव नों मेगन सिखावसो नोंनि बेबायदि बोरमा बायदि फेला बखिनायखौ खोनासं फैयाखै आङो एबारो आं बुंगोन नों खोनासंगोन मा मेगन सिखावनि बाथ्रा बुंदों नोङो मा मेगन सिखाव मा बुंदों नोङो मा मोनथिगौ नोङो मा बुंदों मा मोनथिगौ आङो नोंनि फेमिलिनि गासैबो हिस्ट्रिखौनो मोनथिगौ you understand सोर नोङो मा बुंदों नों बेफोरखौ मा फेमिलि हिस्ट्रि सोर मार नों जोंफोरनि फेमिलिनि बागै माबायदि मोनथिजोबनाय सोर मार नों माबायदि जोंफोरनि फेमिलि हिस्ट्रि मोनथिगौ मा मोनथिगौ नोङो बांद्राय टेनसन दालासै आं बुंदोंना आं बुंगोन नों खोनासंगोन ओइ सिख्ला नोंनि साहसया बारा जादों मोनथिबाय आं रावनिबो बाथ्रा खोनासङा मोनथिबाय आंनिखौसो खोनासङो मानसिफोरा सोर नोंलाय नोंनि बाथ्रा खोनासंनो आङो नों जायखिजाया आंनि फेमिलि हिस्ट्रियानो मिथिया मानो मा मिथिया मानो आंहालाय मा अरजादों अरजागोन मोजाङैनो अरजागोन सैमा फाग्लिफोरजों बेबायदि रावबो रायज्लायबाय थायालै फाग्लियाबो मादै आंनि जानो गोनां बिखुनजोनि मादै जायखिजाया खोनासंलाय खोथाखौ नों मिजागाराखै आं नोंनि बाथ्रा खोनासंनो अके फाइन होमब्लालाय आंनो खिन्थाना फैनोसै रनिनो आरो बारहुंखानो थांनानै मा बाथ्रा खिन्थानायनि बाथ्रा बुंदों नोङो नोजोर मेगन बेफोरनि बाथ्रा मा नोजोर मेगन नों मा ब्लेकमेल खालामनो फैदों नामा आंखौ खामानि गैया नोंनि ब्लेकमेला सानबावदों नामा नों आंखौ ब्लेकमेल खालामनानै साक्सेस जागोन होननानै बे खेबाव जाबाय आरो बेयाव जाबावगोन नामा ब्लेकमेल नङा बे रियेलिटिसो रियेल मा मोनथिगौ बियो जोंफोरनि फेमिलि हिस्ट्रिनि खोथा मा मेगन नोजोर बाथ्रा बुंदों बियो मा मोनथिबावो बियो ओइ सिख्ला आंखौ ब्लेकमेल खालामबाय थानायनि दाना जा मोनथिबाय जेब्ला पुलिसनि दान्दा गोलैगोन नोंनि खर' मेलेम आथिं आखायाव होब्लासो मोनथिगोन ब्लेकमेल खालामनाया मा नंगौ नामा पुलिसआ आंखौ लाङा आंनि जानो गोनां बिखुनजो नोंखौसो लांगोन मोनथिब्ला मानोना आंनाव गासैबो खोथानि प्रुफबो दङ मानसिबो दङ गासैबो दङ बेनिखायनो आंनि सिगाङाव बेबायदि चालाकि बाथ्रा बुंनो दा नाजा मा बखिबाय दंलै नोङो मा बखिबाय दं खोनासं मोजाङै खोनासं नोंनि आखायाव only 5 days सानबाराव दङ नोंनि आखायाव बे सानबानि गेजेरावनो आंनो 1 crore फैसा नांगोन नङाब्ला नोंनि फिसाज्लाफोरनि गेजेराव थांनानै गासैखौबो बाथ्राखौनो खिन्थाना होजोबगोन आं मा 1 crore बाथ्रा बुंदोंलै नोङो आरो मा बाथ्रा बुंगोन होननानै बुंदों नोङो मा खोथा बुंखो नोङो फाग्लि जाबाय नामा नोङो आं फाग्लि जायाखै आं शेलिनि फिसाजो शेलि गोसोआव दङ शेलिखौ शेलि औ शेलि दा गोसोखांदों मोजाङैनो जाय शेलिखौ थगायनानै नोङो शेलिनि जोंहा आइनि मेगनखौ लादों मा सोर बुङा नोंनि सिगाङाव अबाव आं शेलिनि मेगनखौ लादोंखाय आंनि मेगनखौ जाहोफैदोंमोन बेलाय माथो थैनो गोनां मानसिजों सासे बोरायसोमोन बेबायदि होननानैसो बुंनानै आंनो हालाया मेगनखौ होदोंमोन माथो डाक्टरजों रायज्लायनानै नंगौ नामा सैतानि धोकेबा चुरेल नागिन दायनि हिजाव आंनि बिमानिफ्राय मेगनखौ लानानै आंनि बिमाखौ खाना खालायनानै नों गावनि मेगनखौ बानायनानै लादों लाजिया नोङो थगायनो सोर बुङा नोंनो बेबायदि नंखाय खोथाखौ अबाव आं लादों नोंसिनि बिमानि मेगनखौ आं मेगन लानाया सासे बोरायनिसोमोन नंखाय दा बुं खुलुमखिनि दायनि हिजाव नोंनो बे फाफि मानसिया जाय आंनि बिमानि मेगनखौ बोख्ल'नानै गावनि खालायना लादोंमोन नोंनि थाखायनो आंनि आइया बेसेबा बोसोर खानि जानानै थानांगौ जादोंमोन बांद्राय नाटक आरो फावथिना खालायनानै दा देखायसै हिनजाव मोनथिबाय नङाब्ला नोंनि फिसाज्लाफोरनि सिगाङाव थांनानै दानो खिन्थाहैगोन आं नोंनि केरेक्टार लुसनि बाथ्राफोरखौ नोंनि फिसाज्लाफोराथ' नोंखौ सनानि बिमा होननानै सानो सति साबित्रि होननानै खिन्थाहैजोबगोन आङो नोंनि कारनामाफोरखौ आदा बारहुंखा आं जेबो रायज्लायनो गोसो गैया आंखौ हारसिं थानो हो आदा आं मोनथिगौ आइया बेबायदि खालायनो नाङामोन नाथाय मा नाथाय बारहुंखा मा नाथायनि खोथा फैयो बेयाव बिमा जानानै बेबायदि खालायनो हायो नामा सोरबा मा नाथाय आइया अराय समनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो गावनि बाथ्राखौल' सानखायो आइया सासे सेल्फिस बिमा मोनथिबाय आइया सेल्फिस बियो जोंफोरनि सिगां गावनि बाथ्राखौसो सानग्रोयो एसेबां बेबायदि खालायनायनि मा दरखार डाइरेक्टबोथ' बुंनो हागौमोन ना बियो नाथाय बेफोरबायदि सिखावै मालाय सिख्लाखौ इनभल्भ खालायनानै मालाय सिख्ला जाना रायज्लायहोनानै मा जाखो बेफोरो मा खालायनाय जाखो जोंफोरनि न'खरनि सनमान जानायसो जाबाय सोरबाखि गावनि बिमायानो बेबायदि खालायनो हायो गावनि न'खरनि खोथाखौ गावनि न'खरखौ स्टेटास मोजां देखायनो नागिरग्रा मानसिया बेबायदि जायो मालाय सिख्लाखौ बेफोर खामानियाव माबाग्रा आदा आइयाथ' गोरोन्थि मावदों बेजों लोगोसे जुगामियाबो गोरोन्थि मावदों जुगामिया बेफोरखौ खालायाब्ला जुगामियाबो हेफाजाब होफायाब्ला बेबायदि जानाय नङामोन जुगामियाथ' जुगामि बियो सासे मालाय मानसि गुबुन मानसिया माब्लाबाबो मालाय मानसिनि जानो हाखाया गुबुना गुबुनखा नाथाय आइयाथ' गुबुन नङामोन ना आइयाथ' आंनि गावनि बिमा मालायनिखौ मानो नांगौ न'निखौसो नांगौ आइया जुदि दिनै बेफोर बाथ्राखौ स्प्रेड खालायनाय नङामोन आइया जुदि जुगामिनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ जेबोखौनो बुंनाय नङामोन बेफोरखौ जुदि खालायनो होनाय नङामोन जुगामियाथ' खालायनो नाङामोन ना बेयाव गिबि गिरिन्थियानो जों आइनि मालायखौ मा दाय होनो मालायखौ दाय होना मा लाब गावनि मानसियानो गाज्रिबा मालायखौ मा दाय होनो
आंनि जिउखौ आइया बरबाद खालायजोब्बाय मिथिबायना आंनिखौल' नङा आइया मालायनि जिउखौबो बेबायदिनो बरबाद खालायबाय जुगामिखौबो बेबायदि नंखाय मोजां मोननायाव जुगामियाबो बे आइनि खोथाखौ लानानैनो बेबायदि बांद्राय जाबाय दिनै आइनि थाखायनो आंनि लाइफआबो बेबायदि जाबाय आरो जुगामिनि लाइफआबो बेबायदि जाबाय आदा मा खालायबावनो आइया बेबायदि खालायफ्लांबाय आइखौ निमाहा होदो निमाहा मा निमाहा होनांगौ आं बिखौ फिसाज्लानि गोसोखौ सेफायनानै आरो आं मा निमाहा होबावगोन गोसो बायग्रा मानसिया गोसो बायनाय मानसिया मा निमाहा होबावगोन आं बिखौ आइनि बेबायदि गोरोन्थिनि थाखायनो आं हाबिलाखौ मा होननानै सानदोंमोन आरो आंबो आइनि बे गोरोन्थिनि थाखायनो हाबिलाखौसो गाज्रि होननानै सानफ्लांदोंमोन हाबिलाखौसो सानदोंमोन आंजों रायज्लाय आंखौ थगायनानै गुबुन सेंग्राजोंबो रायज्लायो सानै सेंग्राजों रायज्लायो होननानै हाबिलाखौसो गाज्रि सिख्ला होननानै जानला मोनला सानफ्लांदोंमोन आङो थांसै आं अबाव थांनो आदा जाय न'आव सान्थि गैया थगाय थसिल' बे न'आव थाया आङो थाबानो जाबाय नोंनो आदा बेबायदि दा खालाय नोङो फैला आं दिननिफ्राय बे न'आव आगानबो होला आङो आदा रथ' थाथ' दा थां मा जालांखौ बेफोरो आदानि रागाखौ मिथिखागौ आं बे रागा जोंदों थाखाला बियो रागा जोंनाया मोजां जायागौ माने फैखाला बियो थांखासिगोन बियो रावनिबो बाथ्रा खोनासंखाला आब' आदा रनिया फैला खोमाने हर जासिगोन माथो औ फैगोन ना फैलाथाय बियो फनबो खालायाखै आङो फन खालायनाय आदाखौ माब्ला फैगोन आदा रनिया दिनै फैब्लासो जों गाबोन न'आव थांनो हागोन गामियाव फन खालायनाय आब' आदा रनिखौ फैगोन ना फैला थानोबो आसुबाय आं बेयाव माबोरै न'आव थांनो लुगैबाय आङो औ खालायनो र' होमबालाय सोर दं आंलाय सोर दं ओहो रावबो गैया आंहा नाङा आंनो अकेले बेनो आंनि जिउ दा थारमाने आं मा खालायनो दां माने आं मा नों मा सोर मा आं अकेले क्या करें आयै मानो बेबायदि खालायनो आं रावनो मोखां देखायनो लाजिबाय आं नोंनि आखलखौनो लादों नामा आंबो मालायनि जानो गोनां हिनजावखौनो लाना थांदों आं गुवाहाटियाव नोंनि आखल नामा बियो आं बेबायदि खालायनामोन हाबिलाखौ मालाय गोसथोखानाय दंखायो आंलाय मानो सायावनो बाज्रुमनांगौ आं मा नोंनि आखलसो लाबाय नामा आं आयै सेलफिस गावनि खोथाल' सानग्रा सेलफिस आं लाजिबाय आंबो मोजां मानसि नङा नोंनिनो गाज्रि आखुफ्रा आंनाव थांफादों नामा आङो महर देखायनो बाबाय आं थैनो लुगैबाय आं लाजिबाय आं हेलौ रनि अबाव दं नोङो फैला नामा हर जाबाय माथो सोर रनि बेलाय सोर नोङो दिस्टार्ब लोंनायफ्राव सोर दा सोर हाबिला सरि सना रानि सरि आङो नोंखौ दुखु होफ्लांबाय सना रानि नोंखौ दुखु होफ्लांबाय आं गोरोन्थियावनो आइम सरि सरिलै सरि मानो बेबायदि रायज्लायदों नों रनि मायबा जादों नामा रनि मानो बेबायदि रायज्लायदों जानायानोथ' जाबाय थायो बे लाइफआव लुबैनाया अबाव जायो लुबैया जायो
नों माबा बुजिदोंना आं मा बुंगासिनो नों बुजिदोंना माबा हाबेला आं नों मामोन लायो आंनि आइनि फारसेनिफ्राय सरि दे बिग सरि आइनिफ्रायबो सरि आरो आंनिफ्रायबो सरि दे निमाहा हो बिराद गाज्रि जोंफोर मानसिफोरा मोनथिबायना बिराद माने गाज्रि आं थांगोन नोंनिया गोसोथोनाया सोरमोन लायो मा नाममोन नोंना गोसोथोनाया मामोनलाय गुथाल गुथाल आं बिराद गाज्रि मावदों नोंखौ बेबायदि गुवाहाटियाव लांनाया नोंनिया हौवाया मालाय नागिरगासिनो खोमा फाग्ला बायदि दा पापसो लानाय बायदि जाबाय आं पाप नांसिगोन खोमा सरि फंबाय सरि गुथाल फंबाय सरि नोंना हिन्जावआ आंनावसो दंलै सरि गुथाल नों अबाव दंमारो नों न'आव दंना गैया नों मानसिया हुसाव गैया बायदि मोनदों आं नों माबार न'आव थां फैनांला दा गुवाहाटियाव जों सानैजों थासिगोन दे नोंखौ दा फैनो हानाय हालोदाव गैया बायदि मोनदों आं न'आव थांना थाहैथां दे गाबोन फैबानो जागोन दे होमब्लालाय दोनथ'नोसै आं मा न' गैला आंहा न'स' नाङा आंनो न'स' गैला गारबाय आं नांला आं न'स' नांला आंनो रावखौबो नांला आंनो जेबो नाङा आंनो बे जिउआव नांला आंनो नांनो न'बो नाङा एख' नाङा आंनो थांला आं जेरावबो नांनो न'स' गैला आंहा रावखौबो नांला आंनो रावखौबो नांला आंनो मानो नांगौ बेफोरखौलाय मानो नांगौ मा बेफोरलाय असान्थिसो बेफोरा न' थानाय माने असान्थि गासैबो असान्थि मानसियानो असान्थि नांना बिमाबो नाङा हिजाबो नाङा गारफ्रेबो नाङा आंनो जेबो नाङा आंनो बै हिमालय हाजोआव थांनानै सन्यासि जाहैसिगोन आं नांना हिन्जाव गार्लफ्रेन्ड सारफ्रेन्ड हिमालय हाजोआव थांसै आं सन्यासि लायसै माबा जिबौ नामा बेफोरो साला गाबोन थांसिगोन आं हिमालयआव सन्यासि लायसिगोन आं गाबोन थांगोन आं